Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिग आपडेट आसाम पुलिसनिफ्राय दा जोबोर मोजां बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारदों आसाम पुलिस कामान्डु ABSI दा लोगोफोर नोंथांमोननि काट अफ थाबैनो फैथारसिगोन आरो बेनिफ्राय फिजिकेल जासिगोन दा फिजिकेलनि मोनसे नटिस फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफ्रा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिबा जों फैबाय अफिसियेल साइडआव दा अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जोंहा 4 मेनि मोनसे आपडेट आरो लोगोसे बे जाबाय फिजिकेलनि बागै आसाम पुलिस कामान्डु बेनो जादों SI दा नोंथांमोननि दाखालि एग्जाम जाखांबाय आरो एग्जाम जाखांनाय लोगो लोगो काट अफ ओंखारसिगोन आरो काट अफ ओंखारबा नोंथांमोना फिजिकेल होनांसिगोन दा बे नटिस होनायनि मोनसे इसाराया बेनो जे फिजिकेला थाबैनो जासिगोन आरो काट अफ नोंथांमोना थाबैनो मोननाय जासिगोन बेनो जाबाय आसाम पुलिस SI कामान्डु दा बेयाव बुंदों माखासे फिजिकेलनि बागै नोंथांमोना बेसेबां खारनांगोननो बेखौ मिथिखागौ नाथाय बेयाव फिन खनसेबाव बेखौनो एनाउन्स खालामदों 4.8 खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 2.8 खारनांगोन दा बेयाव ओरैबायदि मोनसे टाइम टेकेन होदों जे जायफ्रा 16 मिनिटआव खारनो हायो एबा बिनि खमाव खारनो हायो अब्ला 20 मोननाय जागोन एबा एक्सेलेन्ट लानाय जागोन नाथाय बे इम्पसिबल बे पसिबल जानो हाया मानोना एक्सेलेन्ट जाहाथे बेयाव थांनो हाया मेक्सिमाम थांखाया कामान्डुआव मानोना जोबोद हार्ड दा बेखायनो जाय नोंथांमोना एग्जामाव 35 प्लास मोनना दङ थ' दानिफ्राय प्रेक्टिस खालामदो SI कामान्डुआव मानोना बयबो इलिजिबल जायाखै बे SI कामान्डुआव मानोना बैसोनि बाथ्रा दङ आरो लोगोसे क्वालिफाइ जानो गोबां खम बेखायनो काट अफआ जोबोर खम थांगोन थ' नोंथांमोना जायफ्रा 35-40 नि गेजेराव दङ दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो आसाम पुलिस कामान्डुआव बेनो जाबाय SI नि थाखाय थ' बेनो लोगोफोर नोंथांमोना 20 नाम्बार मोननो थाखाय 16 मिनिटआव खारथारनांगोन होमबासो 20 मोननाय जागोन आरो जास्ट क्वालिफाइडल जायोबा नोंथांमोना 10ल' मोननाय जागोन दा बेखायनो नोंथांमोननि ट्राइ खालामनांगोन जास्ट क्वालिफाइड जानो थाखाय जायखिजाया क्वालिफाइड जाबानो जाबाय आसाम पुलिस कामान्डुआव इजि नङा खारनाया थ' बेखायनो नोंथांमोना थाबैनो प्रेक्टिस खालामदो दा बेनिफ्राय हिन्जावफोरनि रानिंआ जाबाय 2.8 खारनांगोन एबा 2800 मिटार्स खारनांगोन आरो टाइमा जाबाय नोंथांमोना 19 मिनिटआव 20 नाम्बार मोननाय जागोन बेनो जाबाय नोंथांमोना 19 मिनिटआव हाबथारनांगोन 10 मोननो थाखाय आरो लोगोसे खम समनि गेजेराव खारोबा 20 नोंथांमोना मोननाय जागोन दा लोगोसे बेयाव लं जाम्प होबावदों लं जाम्पआ जाबाय मिनिमाम 265 सेन्टिमिटार थ' हिन्जावफ्रा 265 सेन्टिमिटार आरो बेसेबां फिट जायो नोंथांमोना स्क्रिनाव नायदो दा बेखौ होनायनि जाहोना बेनो जे नोंथांमोननि काट अफ फैथारसिगोन थाबैनो बेखायनो आसाम पुलिसआ मोनसे नटिस रिलिज खालामदों जे जाहाथे फिजिकेलनि थाखाय रेडि जायो दा लोगोफोर बेखिनियानोसोमोन आसाम पुलिसनि बेनिफ्राय कनस्टेबलनि रिजाल्टआ माला ओंखारो बेनि सायाव थाबैनो आपडेट फैनो हागौ दा बेखिनियानोसोमोन आसाम पुलिसनि SI नि बागै आरो UBना फैगोन दा UBना फैथ'वाखै नाथाय लोगोफोर दा गासिबो काट अफआ रेडि जाबाय जानांगौ बेखायनो बेबायदि फिजिकेलनि थाखाय मोनसे एडभान्स नटिसखौ होनाय जाबाय थ' बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट SI कामान्डु